हामजांमा नंसाबोने नों रां बायदा बायजा नाखे मकल बायदा मुवानि फोनांजा हामजांमा बरंनि लांमानो सोलायरि हामियानोबो गाहाम स्लामताय गाहामाबो गाहाम स्लामो बिनो मुंनो हामजांमा हामजांमा रां मायो मान्य ताय गर नायथावबायबो मान्य जे बरक बोखा गाहाम ताय रिसिनल लिमिट खायतन मानाय प्रब्लेम नो बुजिनाय बुनि टेक नो बुजिनाय बिनि बागैनो हामजांमा गरम गोनां रां गोनां हामहायबाय हामजांमा जे बरक